Hello friends, welcome back to our NBS YouTube channel. NBS YouTube channel नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। So लोगोफोर जों दा बे पार्ट 7 भिडिअआव नोंथांमोनजों सावरायनो लागोन क्लास 10 नि एडभान्स मेथ्स नि चैप्टार 7 जों चैप्टार 7 आव माखासे थालांबावनाय बे कुइसनफोरखौ जों बानायनो नागिरदों आरो बेवहाय जोङो 7.2 खौ जों सावरायगोन आरो बे 7.2 आव जोङो नम्बर 1 नम्बर 2 नम्बर 3 आरो नम्बर 6 सिम जों बानायबायमोन। दा जोङो कुइसन नम्बर 7 निफ्राय जों स्टार्ट खालामगोन। स' आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दा कुइसन नम्बर 7 नि 1 नम्बरा मा सोंदों जों बेखौ नायनोसै। स' 1 नम्बर सोंलुआ जाबाय बेवहाय दिन्थिनो होदो। स' मा दङ बेवहाय फोरमान खालामनो होदो। दा कुइसना जाबाय बेबायदि होनाय दङ। आं कुइसनखौ लिरनानै होनोसै sin स्क्वायर a प्लास sin स्क्वायर a माइनास b बेनिफ्राय माइनास 2 sin a बेनिफ्राय दङ cos b बेनिफ्राय sin a माइनास b इक्वल टू sin स्क्वायर b। दा बेबायदि दङ। स' जोङो नैबे लेफ्ट हेन्ड साइडखौ मा खालामनांगो नैजों sin स्क्वायर b जों समान होननानै दिन्थिनांगौ। स' जों गोबाव खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जों दा लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ बेखौ गिबियाव लिरग्रोना लाबाय। दा बेवहाय लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ sin स्क्वायर a प्लास sin स्क्वायर बेवहाय दङ a माइनास b बेनिफ्राय माइनास b दङ 2 sin a बेनिफ्राय cos बेनिफ्राय नैबे sin a माइनास b दा बेबायदि दङ। स' जोङो बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव मा खालामनो हायो नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोन्दों sin स्क्वायर a माइनास b आरो जोंनियावबो नुनो मोन्दों sin a माइनास b। दा बेनिफ्राय जोङो मोनसे sin a माइनास b जों कमन लानोसै। स' जों बेखौ बिदिनो लाखिबाय sin स्क्वायर a बेनिफ्राय प्लास sin a माइनास b जों बेखौ कमन लाखिबाय। बेनिफ्राय नेक्स्ट नियाव मा थागोन दा जुदि नैनिफ्राय जों sin a माइनास b खौ कमन लायोब्ला बेवहाय थागोन sin a माइनास b बे थाबाय आरो नैयाव मा थासिगोन दा माइनास सिनावथ' माइनास सिन फैबाय 2 sin a cos b बे थागोन। नैयाव जों लिरनांगोन 2 sin a बेनिफ्राय cos नैयाव आंहा b थालांदो बेवहाय b लिरनांगोन cos b बे जाबाय cos b। दा बे जासिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव मा खालामनो हायो जोङो दा नैखौ जोङो बेखौनो बिदिनो लिरफिनबाय sin स्क्वायर a प्लास आं बेखौ बिदिनो दोनथ'नोसै बे जागोन sin a माइनास b बेनिफ्राय आं दाना नैखौ फर्मुलायाव सेफायनोसै। स' फर्मुलायाव सेफायब्ला मा जागोन बे जासिगोन नैबे sin a माइनास b फर्मुलायाव सेफायदो। स' बेखौ जोङो लिरनो हायो sin a बेनिफ्राय इनटु cos b माइनास बे जागोन cos a बेनिफ्राय sin b बेनिफ्राय बेवहाय दङ माइनास 2 sin a बेनिफ्राय cos b ब्रेकेट क्लोज होबाय। स' बेबायदि जाबाय। स' बेनि उनाव जों मा खालामगोन दा स' जों बेखौ आरो बिदिनो दोनथ'बाय sin स्क्वायर a प्लास sin a माइनास b। दा नैयाव नोंथांमोना नोजोर होयोब्ला मा नुनो मोनगोन जोङो माइनास 2 sin a cos b बेनिफ्राय जोङो नैखौ दानख'योब्ला बे मा थागोन स' बेवहाय जोङो लिरनो हायो माइनास नैखौ जोङो लिरनो हासिगोन माइनास मा मोनदों जोङो बेवहाय sin a बेनिफ्राय जागोन cos b बे थाबाय थामहिनबा माइनास 2 आरो नैखौ जों केन्सेल खालामबा बे माइनास थागोन माइनास sin a cos b आरो बेवहाय मा दङ माइनास cos a sin b दा बेबायदि थागोन। आरो जों बेवहाय माइनासखौ जोङो कमन लानोसै दा बे जागोन sin स्क्वायर a प्लास आरो नैबे जासिगोन sin बे जागोन a माइनास b आरो माइनासखौ जुदि कमन लायोब्ला स' आं बेबायदि लाखिथ'बाय माइनास बेवहाय थागोन मा sin a बे जागोन cos b नैबे जासिगोन प्लास cos a बेनिफ्राय sin b दा जोङो बेबायदि लिरनो हायो। स' जोङो माइनासखौ मा बेवहाय जिहेतु बेवहाय मोननैबो माइनास दङ स' जोङो बेवहाय माइनासखौ कमन लाबाय आरो बे जाबाय गासैबो पजिटिभ जासिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालाम sin स्क्वायर a प्लास नैयाव जोङो मा लिरगोन sin a माइनास b आरो बेवहाय मा खालामनो हायो डाइरेक्टलि बेखौ आं माने नैखौ जोङो प्लासजों माइनासजों डाइरेक्ट इन्टु खालामखानोबो हायो।
स' इनटु खालामब्ला जों डाइरेक्टलि बेवहाय माइनास लिरनो हागौमोन दा जायखिजाया जेबो नङा जों बेखौ उनाव खालामनानै होनोसै दा बेखौ माइनास बिदिनो दोनबाय आरो नैबे जाबाय साइन ए कस बि प्लास कस ए साइन बि दा बेनिफ्राय जोङो मोनसे फर्मुलायाव लांनो हागोन बेनिफ्राय दा बे मा फर्मुलायाव जागोन जोंहा बे जागोन नैबे जासिगोन साइन ए प्लास बि दा बे फर्मुलायाव जोङो लांनो हायो नैनिफ्राय जोङो डाइरेक्टलि जों बे फर्मुलायाव लांबाय बेनिफ्राय आं दा नेक्स्ट स्टेपाव मा खालामनो नागिरदों प्लास से माइनास से मा जागोन बे माइनास जागोन साइन स्क्वायर ए नैबे जागोन माइनास आरो बेवहाय दङ साइन ए माइनास बि ब्रेकेट क्लोज आरो बे दङ इनटु जाना दङ बेवहाय स' बेवहाय जोङो लिरनो हायो साइन बे जागोन ए प्लास बे जाबाय बि दा बेनिफ्राय जों आरो नैबे मोननैनिफ्राय जोङो मा मोनसे फर्मुला मोन्दोंमोन जोङो मोन्दोंमोन बे बा ए स्क्वायर माइनास बि स्क्वायरनि फर्मुला मामोन ए माइनास बि बेनिफ्राय ए प्लास बि दा बे फर्मुलायाव जोङो बेखौ लांगोन दा जोङो नैबे फर्मुलायाव लांब्ला बे माबायदि जों बेखौ माबायदि लिरनो हायो साइन स्क्वायर ए बे माइनासा माइनासनि थागोन आरो नैयाव जोङो नैबे फर्मुलायाव लांब्ला बेखौ जोङो लिरनो हायो नैबे साइन ए माइनास बि साइन ए प्लास बि बेखौ जोङो नैबायदि फर्मुलायाव लांबा मा जागोन साइन स्क्वायर ए माइनास साइन स्क्वायर बि दा बेबायदि जासिगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो बेखौ ब्रेकेटखौ सेफायोब्ला मा मोनगोन साइन स्क्वायर ए बेनिफ्राय प्लास माइनास ए माइनास बे जागोन आरो साइन स्क्वायर ए बेवहाय जागोन माइनास ए बे जागोन प्लास आरो बेवहाय जागोन साइन स्क्वायर बि दा जोङो बेवहाय साइन स्क्वायर ए आरो साइन स्क्वायर ए बेयो जाबाय प्लास आरो बे जाबाय माइनास स' जों बेखौ केन्सेल खालामनो हायो आरो जोबथारनायाव मा थागोन साइन स्क्वायर बि आरो बे साइन स्क्वायर बिया माजों समान दा बे जाबाय राइट हेन्ड साइडजों समान जेराव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन जों कुइसनाव मा मोन्दोंमोन बे राइट साइडआव मा दंमोन कुइसना बे साइन स्क्वायर बि दा बेबायदि दंमोन नोंथांमोना दा बेखौ मोननो हाबाय साइन स्क्वायर बि स' जों अब्ला बेखौ गोरलैनो फोरमान खालामनो हाबाय नोंथांमोना बेबायदि बेखौ फोरमान खालामनो हायो दिन्थिनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ ट्राइ खालाम 7नि 2 नाम्बारखौ 7नि 2 नाम्बाराबो जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ नैबे 7नि 1खौ मोजाङै बुजिदोंब्ला बेखौ गोरलैनो हागोन बेनिफ्राय जों दा 8 नाम्बारखौ डिसकास खालामनोसै स' 8 नाम्बारावबो बेखौ मा खालामनो होदो दिन्थिनो होदो स' 8 नाम्बारनि सलुसना दा माबायदि जागोन बेवहाय मा होनाय दङ जों गिबियावनो लिरना लानोसै बे जाबाय कस आल्फा माइनास साइन आल्फा ब्रेकेट बेनिफ्राय कस 2 आल्फा माइनास साइन 2 आल्फा इकुवेल टु होनाय दङ कस आल्फा माइनास साइन 3 आल्फा दा बेबायदि होनाय दङ स' जोङो बेखौ नैबे लेफ्ट हेन्ड साइड इकुवेल टु राइट हेन्ड साइड होननानै फोरमान खालामनो नांगौ स' बेबायदि दङमोन बेनिफ्राय लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ जों बेखौ लिरनोसै लेफ्ट हेन्ड साइडआव बेबायदि होनाय दङ लेफ्ट हेन्ड साइडआव कस आल्फा माइनास साइन आल्फा बेनिफ्राय कस 2 आल्फा माइनास साइन 2 आल्फा दा बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय जों दा बेखौ नैबायदिजों माने राइट हेन्ड साइडआव मा दङ बेजों फोरमान खालामनांगौ स' जोङो गिबियाव मा खालाम बे गासैखौबो सानजाबनानै ला कस आल्फा इन्टु कस 2 आल्फा मा लिरनो हायो जोङो बेखौ कस आल्फा बेनिफ्राय इन्टु कस 2 आल्फा जागोन बेनिफ्राय नैयाव मा जासिगोन माइनास प्लास ए माइनास जागोन कस आल्फा बे जाबाय कस आल्फा बेवहाय मा दङ साइन 2 आल्फा जाबाय साइन 2 आल्फा बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय नैबे माइनास ए प्लास ए बे जागोन माइनास बे जागोन साइन आल्फा इन्टु कस 2 आल्फा माइनास ए बे जागोन प्लास बेनिफ्राय बेवहाय दङ साइन आल्फा बेवहाय दङ साइन 2 आल्फा दा बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालाम दा बेवहाय कस आल्फा कस 2 आल्फा दङ आरो बेवहाय आं पजिटिभखौ नैबे जा पजिटिभ दङ सिगाङाव बेखौ सिगांथिं लाबोनोसै टाइमना पजिटिभ थानायखौ ज' लाबोनोसै बेवहाय दङ कस आल्फा कस 2 आल्फा प्लास मोननैखौ लाना फैनोसै बेवहाय साइन आल्फा इन्टु
साइन 2 अल्फा बेनिफ्राय नेक्स्ट आं बेखौ लिरनोसै माइनास कस अल्फा इनटु साइन 2 अल्फा बेनिफ्राय बेवहाय दङ माइनास साइन अल्फा बेनिफ्राय कस 2 अल्फा दा बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव जोङो मा खालामगोन दा नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनदों स' जोङो बेवहाय कस 2 अल्फा जोङो नुनो मोनदों आरो बेवहाय जोङो नैबे कस 2 अल्फाखौ जोङो कस अल्फानि सिगाङाव लिरनाय जागोन अब्लासो जोङो बैखौ जा फोरमान खालामनो होनाय बेखौ जोङो मोननो हागोन स' जोङो बेखौ कस 2 अल्फाखौ सिगाङाव लाबोबाय बेनिफ्राय कस अल्फाखौ बिदि लाखिबाय बेनिफ्राय आरो नैयाव जोङो मा खालामगोन बेवहायबो जोङो बेबायदि लिरनो नांगोन साइन 2 अल्फा बेनिफ्राय साइन अल्फा दा बेबायदि जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो नैयाव मा खालामगोन जोङो बेवहाय माइनासखौ जोङो कमन लानो नांगोन स' माइनासखौ कमन लायोब्ला मा जागोन जों साइन 2 अल्फाखौ सिगाङाव लिरबाय साइन 2 अल्फा बेनिफ्राय बेवहाय थागोन कस अल्फा बेनिफ्राय बेवहाय प्लास जासिगोन प्लास बेनिफ्राय कस 2 अल्फा थामहिनबा 2 अल्फा थानायखौ जों सिगाङाव लिरदों इनटु बेनिफ्राय बेवहाय जागोन साइन अल्फा जासिगोन बेनिफ्राय ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा स' नैबेनिफ्राय जोङो मोनसे फर्मुला मोनदों दा नैबे आं बेखौबो ब्रेकेटावनो दोनथ'नोसै ब्रेकेटाव गैयाबो लिराबाबो जेबो नङा बाट ब्रेकेटावबो दोननाय जाबाय आङो फर्मुलायाव माने लिरोब्ला मोजांसिन जागोन साननानै बेखौ आं ब्रेकेटाव लाखिनाय जाबाय बेनिफ्राय दा जोङो कस 2 अल्फा साइन 2 अल्फा साइन अल्फानिफ्राय जोङो मोनसे फर्मुला मोनगोन जों बे फर्मुलाखौ माबायदि लिरनो हागोन जोङो दा कस 2 अल्फा माइनास अल्फा जोङो मोननो हायो आरो बेखौ जों सेफायब्ला जों बेखौनो मोननो हागोन गोजौनिखौ मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नैबे दा बेवहाय मा दंमोन माइनास दंमोन आरो नैबेबो मोनसे फर्मुलायाव जाना दङ जाय फर्मुलाया जाबाय साइन 2 अल्फा प्लास बे जागोन अल्फा स' बेखौ सेफायब्ला जों बेखौनो मोननो हागोन दानिया जोङो मा लिरनो हायो नेक्स्ट स्टेपाव फैबाय नैखौ जोङो माइनास खालामदो 2 अल्फानिफ्राय अल्फा माइनास खालामबा मा मोनगोन जोङो कस बे जागोन अल्फा जाबाय बेनिफ्राय माइनास बेवहाय जागोन साइन बे जागोन 2 अल्फा प्लास अल्फा खालामबा मा मोनगोन जोङो 3 अल्फा आरो दानिया जोङो नोजोर होयोब्ला नोंथांमोना मा नुनो मोनगोन कुइसनाव मा दंमोन जोंहा कस अल्फा माइनास साइन 3 अल्फा आरो कुइसनाव होनाय दंमोन कस अल्फा माइनास साइन 3 अल्फा होननानै जों फोरमान खालामनांगौ स' बे दा गोरलैनो जोंहा राइट हेन्ड साइडजों समान जाबाय इकुवेल टु राइट हेन्ड साइड जों बेबायदि लिरनानै होनो हायो जोबथारनायाव स' जोबोद गोरलै बेबायदि जों फोरमान खालामनो हायो स' आसा खालाम नोंथांमोना बे 8 नाम्बारनिखौबो मोजाङै बुजिनो हाबाय बेनिफ्राय जों नेक्स्टआव सावरायनो नागिरदों कुइसन नाम्बार 9 आरो बे कुइसन नाम्बार 9आव बेखौबो जोंखौ मा खालामनो होदो फोरमान खालामनो होदो दिन्थिदि 1 प्लास 10 2a 10a बेबायदि आरो गोबाव खालामालासे आं कुइसनखौ बेवहाय लिरनोसै सल्युसन हिसाबै दा बेवहाय मा होनाय दंमोन 1 प्लास 10 2a इनटु 10a बेनिफ्राय इकुवेल टु 10 2a इनटु कड a माइनास 1 बेनिफ्राय इकुवेल टु सेक 2a दा बेबायदि होनाय दङ स' जोङो दा बेवहाय मा खालामनांगौ नैबे 1 प्लास 10 2a इनटु 10a माजों समान खालामनांगौ नैबे सेक 2a जों समान होनना फोरमान खालामनांगौ आरो नेक्स्ट आरो बेखौ खालामखांनायनि उनाव जों नेक्स्ट नैखौ 10 2a बेनिफ्राय कड a माइनास 1आ सेक 2a जों समान होननानै जों फोरमान खालामनांगौ स' एसे माने बे गोलाव जागोन थेवबो माने जोबोर गोरलै बेयो दा जोङो गिबियाव लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ बेखौ जों फोरमान नायग्रोनि दा बेवहाय मा होनाय दंमोन नैबे दंमोन फार्स्ट जों बेखौ खालामजेनगोन बे जाबाय 1 प्लास 10 2a इनटु 10a बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालामनो हायो 1 प्लास जों नोंथांमोना जेब्ला ट्रिगोनमेट्रिनि मावसुल बा कुइसनफोरखौ सल्भ खालामना जो अब्ला फार्स्ट नोंथांमोना हानांगोन फर्मुला हाब्लासो ट्रिगोनमेट्रिया जोबोर इजि
दा नैयाव tan 2a खौ जों फर्मुलायाव लांनांगोन बे फर्मुला नोंथांमोना मोन्दोंमोन tan a इकुवेल टु sin a बाय cos a दा बेबायदि फर्मुला मोन्दोंमोन बावनो नाङा बेफोरखौ जों इउज खालामनांगौ आरो बेवहाय जों दा बेखौनो इउज खालामगोन नैयाव जागोन sin 2a डिभाइड बाय बे जागोन cos 2a नैबे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोखां बेनिफ्राय इनटु बेवहायबो जों लिरनो हायो sin a आरो सिङाव जासिगोन cos a दा बिदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन 1 प्लास आरो बेवहाय जोङो sin 2a निबो जों मोनसे फर्मुला मोन्दोंमोन sin 2a नि फर्मुला जाबाय 2 sin a इनटु cos a दा बेखौ जोङो फर्मुलाफोरखौ जों फार्स्ट पार्टआवनो जों डिसकास खालामबोखादोंमोन स' बेबायदि जागोन फर्मुलाया आरो जों बेखौ दा फर्मुलायाव लांदो बे जासिगोन 2 sin a इनटु cos a डिभाइड बाय cos 2a इनटु बेनिफ्राय बे जासिगोन sin a डिभाइड बाय cos a दा बिदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो cos a जों केन्सेल खालामबाय बेनिफ्राय बेवहाय थासिगोन 1 प्लास जोङो बे 2 sin a जों sin a सानजाबा मा जागोन बे 2 थाबाय बे जागोन sin स्क्वायर a आरो सिङाव थासिगोन बेसेबां सिङाव थाबाय cos twice a थाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बेखौ खालामखांनायनि उनाव मा खालामनो हायो जोङो दा स' बेखौ एलसिएम लाबाय जोङो सिङाव cos 2a फैबाय बेनिफ्राय बेजों बे सानजाबा मा जागोन cos twice a बेनिफ्राय प्लास आरो नैबे जासिगोन बे 2 sin स्क्वायर a दा बिदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा स' नेक्स्ट जोङो लिरनो हायो आरो बेवहाय नैबे cos 2a दङमोन जों cos 2a निबो फर्मुला दंमोन cos 2a नि फर्मुलाया जाबाय cos स्क्वायर a बे जागोन माइनास sin स्क्वायर a दा बिदि फर्मुला दंमोन जों बेखौ दा नैबे cos 2a नि जायगायाव जों बेखौ लिरसिगोन स' जोङो बेवहाय मा लिरनो हायो दा नैयाव cos 2a नि जायगायाव जोङो लिरगोन बेखौ cos स्क्वायर a माइनास sin स्क्वायर a बेनिफ्राय प्लास 2 sin स्क्वायर a दा बेखौ जों बिदिनो लाखिबाय आरो नैनि जायगायाव जोङो बेखौ लिरनो हायो फर्मुला बेनिफ्राय सिङाव मा दंमोन cos twice a दंमोन cos twice a दानिया जोङो नेक्स्ट मा खालामनो हायो नेक्स्ट फैबाय cos 2a सिङाव थाबाय बे cos 2a बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों cos स्क्वायर a जों बेखौ बिदिनो दोनबाय cos स्क्वायर a दानिया जोङो माइनास sin स्क्वायर a प्लास 2 sin स्क्वायर a निफ्राय जों केन्सेल खालामब्ला मा थांगोन बे जागोन प्लास sin स्क्वायर a बेबायदि जासिगोन थामहिनबा 2 sin स्क्वायर a निफ्राय माइनास sin स्क्वायर a केन्सेल खालामबा बे पजिटिभ sin स्क्वायर a थागोन बेनिफ्राय दा cos स्क्वायर a sin स्क्वायर a बे मोनसे फर्मुला जायनि एन्सारा मा जायो 1 जायोमोन बेनिफ्राय सिङाव मा दङ cos 2a दङ आरो बेखिनानि जायगायाव जोङो मा लिरनो हायो 1 बाय cos twice a नि जायगायाव जोङो लिरनो हायो sec twice a जों मोन्दोंमोन 1 बाय cos बा x इकुवेल टु मा sec x दा बेफोरबायदि गोबां फर्मुला दङ नोंथांमोना बेफोरखौ गोसोखांबाय थानांगोन आरो बे जों फोरमान खालामबाय राइट हेन्ड साइडआव मा दंमोन sec 2a दंमोन स' बेखौ जोङो हमना ला बेखौ जोङो 1 नाम्बार दोननानै लिरना लाबाय जों 1 नाम्बार इकुवेसन आरो नोंथांमोना बेवहाय डाइरेक्टलि मा राइट हेन्ड साइड होनना बुङोब्ला बेखौ नोंथांमोना बै गेजेराव जे जोंहा दंमोन गेजेराव मा दंमोन बेवहाय नैखौसो फोरमायगोन स' बेखायनो आं बेवहाय राइट हेन्ड साइड लिरा लाबानो मा लिरखो दा स' आं बेवहाय sec 2a खौ डाइरेक्ट 1 नाम्बार इकुवेसन होननानै लिरना लाथ'बाय बेनिफ्राय जोङो नेक्स्ट दा सेकेन्ड नाम्बाराव मा दंमोन सेकेन्ड गेजेराव थानाय माबाया जाबाय tan 2a इनटु बे जाबाय सरि बे जा cos नङा बेवहाय नोंथांमोना आरोबाव लिरनो हागोन आरोबाव बेवहाय मा दंमोन बे जाबाय tan 2a इनटु cot a माइनास 1 बेबायदि होनाय दं आरो बेखौबो जोङो sec 2a होननानै फोरमान खालामनांगौ दा बेवहाय लेफ्ट हेन्ड साइड लिरना लाबानो जाबाय बेनिफ्राय दा जों खालामनोसै बेखौबो नैखौबो जोङो मा खालामनो हायो दहाय आगोलनि बायदि फर्मुला लांबाय जोङो sin 2a डिभाइड बाय cos 2a आरो cot a खौबो जों लांनो हायो बे जागोन cos a डिभाइड बाय
साइन ए जोङो लिरनो हायो -1 आरो नेक्स्ट मा खालामलायगोन दा नेक्स्ट जोङो नैखौ दा मा खालामनो हायो साइन 2a खौ जोङो फर्मुलायाव लांनो हायो स' साइन 2a खौ फर्मुलायाव लांब्ला मा मोन्दों जों 2 साइन a बेनिफ्राय इनटु cos a डिवाइड बाय cos 2a इनटु बे जासिगोन cos a डिवाइड बाय साइन a बेनिफ्राय -1 दानिया जोङो नेक्स्ट मा खालामगोन बेवहाय साइन a आरो बेवहाय दङ साइन a जोङो केन्सेल खालामनो हायो स' जों बेखौ केन्सेल खालामबाय बेनिफ्राय मा थाखो डाइरेक्टलि आं बेखौ इनटु खालामसै cos 2a खौ बेवहाय जोङो लिरनो हायो बेनिफ्राय cos a जों cos a मा जागोन cos स्क्वायर a आरो बेवहाय दङ 2 बेखायनो जोङो लिरनो हायो cos स्क्वायर a जासिगोन बेनिफ्राय -1 दा बेबायदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा स' नेक्स्ट फैबाय दाना cos 2a खौ जों बे सिङाव लिरनो हायो आरो सायाव जासिगोन 2 cos स्क्वायर a cos 2a जों -1 जों सानजाबा बे जागोन माइनास बेनिफ्राय cos 2a जागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो दा बेवहाय cos 2a दंमोन स' cos 2a खौबो जोङो मा लिरनो हायो दा फर्मुला बायदियै cos स्क्वायर a माइनास बे जासिगोन बेवहाय जोङो लिरनो हायो cos स्क्वायर a माइनास साइन स्क्वायर a डिवाइड बाय नैबे cos ट्वाइस a स' नोंथांमोना फर्मुलाफोरखौ गोसोखांबाय था जेब्लानोखि बेखौ बानायगोन cos ट्वाइस a नि फर्मुला जाबाय cos स्क्वायर a माइनास साइन स्क्वायर a जागोन आरो बेवहाय a नि जायगायाव नोंथांमोना जायखिजाया लिरनाय थिटाबो लिरनो हागोन बा एक्सबो लिरनो हागोन बे जेबो प्रब्लेम गैया बेनिफ्राय दाना जोङो बेखौ ब्रेकेटखौ सेफायनोसै स' ब्रेकेटखौ सेफायब्ला मा मोनगोन स' बेनिफ्राय जोङो 2 cos स्क्वायर a बेनिफ्राय जों ब्रेकेटखौ सेफायोब्ला मा मोनगोन दा स' ब्रेकेटखौ जों सेफायनोसै बे जासिगोन 2 cos स्क्वायर a माइनास a प्लास a बे जागोन माइनास cos स्क्वायर a बेनिफ्राय माइनास a बे जागोन प्लास बे जागोन साइन स्क्वायर a डिवाइड बाय बे जागोन cos ट्वाइस a आरो नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो दा cos स्क्वायर a माइनास cos स्क्वायर a निफ्राय जोङो माइनास खालामब्ला मा मोनगोन बे जागोन मोनसे cos स्क्वायर a थागोन बेनिफ्राय प्लास साइन स्क्वायर a डिवाइड बाय बे जासिगोन cos ट्वाइस a दाना नैबे मोनसे बेनि माना बेसेबां जागोन cos स्क्वायर a प्लास साइन स्क्वायर a नि माना जेब्लाबो 1 जायो डिवाइड बाय cos ट्वाइस a आरो बेखौ 1 बाय cos ट्वाइस a नि जायगायाव जोङो लिरनो हायो sec 2a जोङो लिरनो हागोन आरो बेखौ जोङो 2 नाम्बार इकुवेसन होननानै होना लाबाय दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो 1 आरो 2 निफ्राय मोनो दा 1 आव जोङो मा मोन्दोंमोन 1 खौ नोंथांमोना गावबा गावनि कपियाव नायफिननानै लाब्लानो जाबाय बेवहाय 1 नाम्बाराव जोङो मोन्दोंमोन 1 प्लास बे 10 ट्वाइस a इनटु 10a इकुवेल टु बेनिफ्राय नैबे जासिगोन 2 नाम्बार इकुवेसनखौ लिरोब्ला 2 10a बेनिफ्राय इनटु cos a इकुवेल टु माजों समान बेफोर गासैबो नैयाव जागोन माइनास 1 बेनिफ्राय इकुवेल टु बे गासैबो sec 2a जों समान दा बेखौ जोङो फोरमान खालामबाय बिदि 1 प्लास 10 2a बे 10a इकुवेल टु 10 2a cos a माइनास 1 आ sec 2a जों समान होननानै जों फोरमान खालामबाय दा बेखौ नोंथांमोना 1 आरो 2 निफ्राय मोननो हादों नोंथांमोना कुइसनखौ मोजाङै नायब्लानो बेखौ गोरलै फोरमान खालामनो हागोन आरो जोबथारनायाव लिरनो हायो दिन्थिनाय जाबाय स' बेबायदि जोबोर गोरलै नोंथांमोना बिदि जुदि प्रेक्टिस खालामब्ला जोबोर इजि नांगोन बेनिफ्राय आद्रा थानाय बे 7.2 एक्सारसाइसनि आद्रा थानाय कुइसनखौ उननि भिडिअआव बानायगोन स' लोगोफोर भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन गोजोन्थों थेंक इउ फर वाचिं बाय बाय